आंनि बिसिखौ आरो आंनो जेन'बा नांथारगौ जि गामियाव माने मोनगोन आंनि बिसिखौ उदालगुरियाव मुलि लायनो होननानै थांदोंमोन मानोना जेन'बा आंनि बिसिखौ थारमाने गोसोखांदों माब्लानिफ्राय गोमानो दंमोन थांनाय मंगलबाराव उदालगुरियाव मुलि लायनो होननानै थांदोंमोन बिनिफ्राय सफैयाखै दासिमहालागै आंनि हिन्जावा सफैयाखै थारमाने आङो बे बिसिखौ खुनु नांलाय खमलाय खालामाखै आरो बियो गावनि गोसो बायदि माने थगायनानै थांनाय बायदि जादों आंनि न'खर बा गावनि फिसा सानैखौ न'खराव माबाफोर जायाखै नामा जेबो जायाखै जेबो जायाखै नांलाय खमलाय जेबो जायाखै आरो औ होमबालाय माब्रैथो खारलांखो बिनि खारलांनाय जाहोनखौ जेन'बा आं मिथि मोना बे जेन'बा मुलि लायनो होननानै थांदों आंहा बिसास दङ जेन'बा थांदों नालाय थांदों आंबो नेनानै दङ फैफिनगोन आसा खालामनानै आं नेनानै दंमोन आरो दासिमहालागै माने नुनो मोनाखै आंनि गथ' सानैया बिमानि मोखां गन्थं आरो नोंथाङा न'खराव सोर दङ न'खराव दङ आंनि बिफा बोराइ आरो आइ बुरै दङ दिनै आफानि अबस्थाया बिराद गाज्रि दोननो दङ दानो गैया थिग बेबायदि अबस्थाखौ नागारनानै आंनि बिसिया गारनानै थांदों आरो आं हाजिरा मावाबानो सानसे मावाब्लानो माने मोनजानो थाङै बेबायदि न'खरखौ आंनि बिसिया माने आलाय सिलाय खालामनानै गारना थांदों आंनि हिन्जावा गोमानानै दङ दा दसे अब्लाबो आंनि न'खराव जा खस्थ' मोनदों नाथाय आंनि हिन्जावखौ आंहा बेबायदि दुखु मोनाखै दासिमानो जायानो जि गामियाव माने मोनगोन आंनि बिसिखौ थारमाने फैफिननांगौ होननानै आङो मिजिंथिदों आरो आं नाजावनानै लानाय जागोन बे बिसिखौ गथ' सानैया बिसिदि माने जेरा मोनदों बिमा गैयैनि थाखाय ओंखायनो आङो आंनि गोथार गोसोजों माने आं गनायफिननानै लाथारगोन होननानै मिजिंथिबाय आङो गथ'फोरा जेबो जायाखै नामा माबाफोर जादों नामा गथ'फोरा गाबदों नामा गथ'फ्राथ' जेनेबा हराव माने गाबबाय थायो बिमाखौ गोसोखांबाय थायो उन्दुनायाव उन्दुनो हायो हानाया अब्लाबो दा माने दानो गोसोखांबाय थायो औ मानोना जेनेबा आंनि बिसिखौ थारमाने गोसोखांदों जायजों जेनेबा थांथों बेखौ आं मेगन देखाजों नुनो मोनाखै आरो आंनो जेनेबा नांथारगौ आरो जि आं कन्टेक्ट नाम्बार होदों बे कन्टेक्ट नाम्बाराव जि माने मानसिफ्रा माने नुगोन बा नायगोन बिथांमोनहा आंनि बे कन्टेक्ट नाम्बार होनायाव अननानै खिथाहरगोन मोनोब्ला आरो आंनि बिमा बिफा बा गामिनि मानसिफ्रा जेन नेनानै दं फैफिननायखौ आरो जेनेबा आंनि गथ' सानै बिथांमोनहाबो गाबै गाबै बिमाखौ गोसोखांबाय थादों आंनि बिहाव बिखुनजो बिसोरबो फैफिनगोन आसायै नेनानै दं रायजो राजा गासिबो नंगौ आं जेबो खालामा आंनि हिन्जावा फैफिननांगौ बेनो आरो आंनि बुंनो गोनाङा